भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाबाय बेफोरबायदि माने आरोना जानला मोनला मानसिफोरा बेबायदिनो गाज्रि सानना गाज्रि कमेन्ट हरो बा बिदिनो गाज्रि कमेन्ट हरलाबायो आरो ना आंनाव फेसबुकआव बिदिनो गाज्रि खामानियाव थाङो गाज्रि खामानि मावना फैसा थाखा लायो बेफोरबायदि जायो होननानै सानो जानो हागौ खिन्थु आं बेफोरबायदि खालामाबो बेफोरबायदि थाङाबो आङो बेखायनोथ' आङो बिदिनो गामि खाथिनि मानसिफोर सोरबा सोरबि गामिनिफोराबो बुंहरो खादोना बे नानिया दिनै गाबै बुंनानै मा जानो सिगाङाव मा बुंदोंमोन मा फोनबा गोदोर जायो मानि थाखाय आंनिया गोदोर फ्लिपकार्टआव मोनो अम'जआव मोनो बेफोरबायदि बुंबाथ' जाखागोनानोखा बेफोरबायदि बुंबा सोर कमेन्ट हरा जानो गाज्रि कमेन्टखौनो हरगोन आरो गाज्रिखौनो सानगोन जोंबो गाज्रि सानगोन आरो बिदि बुंबालाय भाइरेल जानो गोसोबा मोजां भिडिअ'जों भाइरेल जानांगो मोजां बाथ्राजों भाइरेल जानांगो मोजां कमेन्ट हरगोन आरो मोजां सापर्ट मोनगोन आरो नोङो भिउसनि थाखाय इदि सर्टकाट लामा लाबा साबस्क्राइबार आरो भिउसनि थाखाय सर्टकाट लामा लाबा गाज्रि कमेन्ट फैगोन आरो मिस बानाय जाखागोन जुदि गाज्रि मोजां भिडिअ'आ जुदिसो भाइरेल जायोबा लागि भिउआनो खमानो फैदो खिन्थु रेसपेक्ट मोनगोन आरो ना रेसपेक्ट मोनगोन आरो कमेन्टआबो मोजां कमेन्ट हरगोन ओंखायनो सर्टकाट लामा लानाङा लोगोफोर उनाव टर्चार जायो दा सिख्ला समावथ' जाबाय आरो हाबा जानायनि उनावथ' जाबावगोन ना बिहाव बिखुनजोआथ' लासिंसिं मोनगोन ना आरो बे भिडिअ'आ उनावबाबोथ' सानसे समाव भाइरेल जाफिननोबो हानाय गेरेन्टि गैया ससियेल मिडियाहाय गिदिं गिदा बेनो फैफिननोबो हानाय ओंखायनो खनसे भाइरेल जाबा गाज्रिखौनो सानबाय थाखायो सिख्लाफोरखौ ओंखायनो सानै हयै भिडिअ बानायनांगौ सानै हयै बुंनांगौ मा फोनबा गिदिर जायो मा मायो बेफोरबायदि नङा आरो गाननायफोराबो एसे मोजां गाननानै भिडिअ बानायनांगौ जुदिसो नोङो इउटुबार जाबायब्ला मोजां भिडिअ बानाय मोजां गानना देखाय भाइरेल जानो लुगैनानै सर्टकाट लामाखौ दाला उनाव पस्तायगोन आरो कमेन्टआ सानफ्रामबो गाज्रियानो फैखागोन जुदिसो खनसे भाइरेल जादोंबाथाय खनसे माबा बाथ्रा बुंनानै भाइरेल जादोंबा खनसे माबा भिडिअ बानायनानै भाइरेल जादोंबा बे गाज्रि कमेन्टआनो फैबाय थागोन मिन्स बानाय जाबायानो थागोन ओंखायनो लोगोफोर भिडिअ बानायनो सानदोंबा मोजां बानाय मोजां भिडिअजों भाइरेल जा आंना बेनो बुंनाय गाज्रि भिडिअ लानानै भाइरेल जादोंबा बे उनाव लासै गोमोरा बे थाबायानो थागोन बेखौबो रायजोफोरा बावगारालै थ' लोगोफोर आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोब्बाय बाय बाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर कर दो यार तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे कर दो